बयखौबो सासे कमेन्ट हरदोंमोनलै इउटुबाव आङो बेखौ नायग्रोनि दे मा होनदों इयो गोजौआव गाहायाव बोख्लायनानै दानसोरां बर' लावखार साइज इउटुबार मा लावखार मानसिया दाम गैया नामा लावखारा दाम गैया होननानै बुथारै थां लावखारखौ दाम दंना गैया नायनि आङो साला बुरबाय खिस्लां गोनां नोंसोरबायदिनि थाखायनो बे संसार खालायजाना दंलै गोसोखौ एसे मानजिना ला मिथिबायना लावखार मानसियासो इसोरनि जोनोम जानायखौ नुग्रोदोंलै बेखौ साननानै नाय मिथिबायना नोंजों हाजार मोजां मानसिबाबो नोंजों नुजानाय नङा साला लावखार साइज खिस्लां गोनां मानसिलै बबेनि जाखो लाइभ फैदों नै लाइभआव खिथाहरलाय दानसोरां बर' लावखार साइज नुमिनि आंखौ खिस्लां गोनाङा साला माने बिनि बायदिला लावखार मानसिया दाम गैया आरोना बे लाइभआव सोरबाफोर दंब्ला कमेन्ट हरलाय मानसियाथ' साथाम दंलै रावबो कमेन्टखौनो हरा माथो मा अखा हागासिनो नामा आदा औ हागासिनो अखा बाहेरायाव एकदमबारे ओंखायनो न' सिङाव जिरायनासो दं थिङाबो ग्रां ग्रां गासिनो दिनै एसे कमेडि टाइप लाबोनो सानदोंमोन जायाखिसै माथो अखायानो हाब नेट पेकआबो जोबलायबाय नामालै आंनिलाय र' नायनांगोन बेसेबां थांखो बैग्रि खन्द'आव सानैजों बेरायनो थांनि सना दुखु सुखु सानैजों रायज्लायहैनि मा ओंख्रिमोन आदा ओंख्रियाथ' माबा खांख्रिखला ना आमखरा होनो बेबायदिमोनलै ओमफ्राय आलुजों गलायनाय भाजा आरोना रिमाल दैमारि अफिसियेल जारां नार्जारिमोन नार्जारि दहाय फार्स्ट टाइमावहाय एसे खमायना हाइप खालामना लाफ्लांदों बानायफिननो रोङाखै नायनो बायगोनलाय बे सासे ओंखारलांबाय हौवा मोखां नुबायना हौवा मोखांखौ नायालै मानसिफ्रा हिन्जाव मोखां नुब्लासो नायो सासे ओंखारलांबाय थांबावबाय सासे एकदम ओइ नानि फैयाखैनो इयो एसे हिन्जावफोरनि मोखां नुब्ला नायबाय थानाय होनदां जिरायहोनां फैयो थ्रोद ओंखारलाङो र' फैग्रोथों सोला नायहोनां एसे नायोना नाया नायथारनां सुवाफोरखौ हिन्जावफोर जिरायला गैला माथो रावबो कमेन्ट हरनो रोंला नामा सुबुंसा बसुमतारी मेथाइ मा होनखो मेथाइ खनला बायदो आदा रिमाल बसुमतारी अफिसियेल सापर्ट खालामथार आदा दे खालामगोन सापर्टथ' खालामगोन चेनेल दं नामा रिमाल दैमारि अफिसियेलालाय चेनेल ना माथो खानायाबो दाउला खुंगुरसो जाना थाबायलै
मानसियाबो एसे दाउला साइसना होद बबावनो नायखाना सौहोनो नायखाय बेलाय आंखौलाय फाग्लायालाय बाजै गैयालै आङो मानसिफोरनि न'आवसो दङ दायो दं आदा रिमाल दैमारि अफिसियेलखौ नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय दा बिथांहा बेसेबां साबसक्राइबार दं आंथ' मिथिया नुनाय मोनबासोमोन दा दिनैहाय एसे कमेडि खालामनो सानदोंमोन भिडिअखौहाय सेस जाबाय अखा हानानै बिकास बसुमतारी बयखौबो नाजावनाय जाबाय दिनैनि आंनि लाइफआवहाय केर'सिन नुदों ब्र दिनै हैस बोराय मोखांफ्राखौ हिर' नुयो नामाब्रा फाग्ला होनलै हैद जायालै नोंसोरो बाजैखौ माब्लाबा लागोन र' है सम दंबावो 3 बोसोर बिलिफां नार्जारि फैदो नोंथांमोनखौ बरायबाय आंनि बे लाइफआव नाजावनाय जाबाय नोंथांमोनखौ ओंखारलाङोबो हौवा मोखां नुनायखाय फाग्लासो स्रोदनो बिलिफां नार्जारिया मा होनदोंमोन र' गाबोन लायदो बाजैखौ आदा साबेसे दं ओइ 9 जनल' दं ओंखारलांफिनो स्रोदनो हौवा मोखां नुबायना थांबावबाय सासे नै होलांलायबाय दाउलुद बिरनाय बायदि होलांलायबाय दाउलुद बिरनाय बायदि बरिया नुदों आदा हारिमाल बर' मा होनदों थेंक इउ आदा वेलकाम टु हारिमाल बर' रिमाल दैमारि अफिसियेल नोंना भिडिअ बानायनाया मार हिट जाखायो आदा आं नायबाय थायो गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय ओइ थांजोब्बायलै माला फैयोरा बार्थडेआलाय एसे जिरायहोनोसै आङो ओमफ्राय हिन्जावफोरनि मोखां नुला नायबाय थायोलै गल'ल'नो बिलिफां नार्जारि आदाया बबेनिलै आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय लकेसन खयलामयला नाङो बड' स्निपार जानोबा आपेल फिथाइ मोनालै जोंनिथिं बिराद दाम गोसाथार बायनानै जानो हाया सोरनावबा गस्ला गिजि दंबा हरदोलै बायनो हाथाराखै नै माखासेबो एकदमबारे फुराना गाननानै भिडिअ खालामनांगौ जायो आङो मिच्छा बिकास बसुमतारी मिक्सार नुब्रा बुंलाय आदा खनसे आं बुजियाखै मा बुंनो थिनखो बिलिफां नार्जारि आदाया सान्थिपुराव फैयो नामा औ थाङोथ' आरो हाब सान्थिपुर साम' दैसानो मानो बेरायजोबो माबा बै सान्थिपुरनि उदालगुरिथिंबो थाङो आङो बेरायो एबाराव थांनाय जायाखै बड' स्निपारा मोनदों आंनो नोंसोरनि बेंटल मा होनखो सिख्ला नायनानै हरदोरा आं सिख्ला नायनायाव गैथारालै सयथिबो हाथारखायाखै आंनो रायलाया सिख्लाफोरजोंहाय मोखांखौ नाया आं सिख्लाफोरखौ आं लायना हरनो हायो ए मोजां
आं नायना हरनो हायो आं मोनसे कुइसन सोंनायखौ खोन्थानो हायोला ओइ माबा कुइसन सोंगासिनो नामा आं हायोना हाया कुइसन सोंगासिनो आं मोनसे हायोना हाया गां गैया आथिं गैया गाखोयो ओंखारो दाउ नङा जाबायना एन्सार होदे बेखौ हाला हयले दा नाम्बार हरगोन आं नोंसोरनि रायलायनाय ओइ गोरोबखांलायबाय नोंसोरनि रायलायनाया आलादा जाथाररामोन आरोखि जायोथ' आरो आलादा जायोथ' आरो चिरां जिल्लायाव थानाय मानसिफोरनि आलादा जायोथ' आरो बिकास बसुमतारी आंनि खाथियाव मिक्सार नाम दं गेम गेलेगासिनो ओइ दानि गथ'फोरखौलाय माथो होननाय बे थेवसो आंलाय गेलेनो समा मोना आं सिगां बे इउटुब चेनेल खुलिनाय समाव जा गेलेयोमोन आंबो बा इउटुब चेनेल गेलेनायनिफ्राय खुलिनायनिफ्राय गैया समानो गेलेनो मोना मैदो माबा सिख्ला बिहरग्रालाय माथो एन्सार हरनो हायाखिसै मा नाममोनलाय माबा एन्सारनोलै सिख्ला बड' स्नेपार सिख्ला बिग्राया औ दिपन मुसाहारि मा खबर आदा बिदिनोसै खबरालाय मानसिनिलाय खबरा जेब्लायबो मोजां थाबाय थाया सानसे मोजां सानसे गाज्रि बेखौनो बुंदों आं मेथाइ खनाखिसै मेथाइजों फोरमायहरनायसै नामा दुखु गाबनाय जोबनो गैया मानसिनि जिउआ सानसे गाबनाय सानसे मिनिनाय सानसे दुखु जानाय हारिमाल बर'आ बुंदों थास' बिबारनि खबरा माबायदि नेरा जुं जाबाय खबरा माबायदि रिप्लाइ होफिनाखै बिथाङा जोंखौहाय नेनानै दंमोन जोङो रिप्लाइ होयो नामा होननानैहाय रिप्लाइ होफिनलालाय एसे होथारबावगौमोन साला बुरबकखौहाय सिख्लां गोनांखौ आलबिना थास' बिबार माननाय गोनां हाय मारै दं बुजायलु गोनांखा मानसियानो एकदमबारे मानला जाबाय थायो बेनि मोदोमा बेखायनो बोरबाय थायो बियो बड' स्निपार कुइसनखौ मोजां खोनायाखै होनदों नामा गां गैया आथिं गैया दाउ नङा गाखोयो ओंखारो खोनाबायना गां गैया आथिं गैया दाउ नङा गाखोयो ओंखारो कुइसना बेमार ना कुइसना बेनोमोन गां गैया आथिं गैया गाखोयो ओंखारो दाउ नङा दिलिप नार्जारि आदाया जेम्सखौ गियोना गिया मानसिजों मानसिलाय बहाथो दानि जुगावलाय गिलायनायनि बाथ्रा फैबावनांगौ जाखोब्रा मिलायनाय थालायनायानो जोंनि देरसिन हाबा दानि जुगावथ' बोलोजों जुजिलाना दानि जुगाव आयेन कानुनजोंसो खोथा बाथ्राजोंसो बुलायलायोलै आखाइ आथिंजों बुलाया दानि जुगाव सोरबा माबा बुंबावदोंमोनलै गोदान निजोम ब्रह्म बर' अखा हादों नामा हादोंथ' आरो रिमाल दैमारि अफिसियेल बरिया बिरखां बसुमतारी अखा हादों हासोदो नामा आदा औ हादों अखा बिराद अखा हादों ओमफ्राय आरो रिप्लाइ हरनो हाया जादों बारा फरायनोबो रोङा ना मानसिया एकदम इउटुबार जाम्बा जाहैबायना बड' स्नेपार एसे मोजां एन्साराबो सायख'जाय बारफुं बसुमतारिया होनदों ओइ आदा कलें ना मा जाखो कलिं टाइगारनि सायाव भिडिअ खालामलै आदा नोंखौ बोराय मोजां मोखां बुंदों मोखां सोंदोंमोन इयो मोजांसो आरो
बुंदों बियो औ बुंदों दाख्लै खनसे रिप्लाय खांबायना आं बेखौहाय बिनि बुंनायनि सायाव आरो थालांबावदों पइन्टफ्रा रिप्लाय होनोहाय लाबोफिननो सानदोंमोन आं समान मोनाखै बाक्सायाव बिरखां थांनो माथो डिलेट खालामखो बाक्सायाव थांनो नामा बाक्सायाव थांनो नामा मानासाव मानासाव आं थांगोन सानसे थांखि लानानै दं नाथाय बे नैबे बिकास बसुमतारी दोनलांग्रा गैया दोनलांग्रा गैयिनिखाय थाबथानानै दङ नङाब्ला बाक्सा उदालगुरि बिराद लोगोफोर दङ थांगोन आं सानसे एकदम हर थायलाबायगोन आरो गोरजा थानो मोनला गोरजा थाबोगोन आलबिना दादा नोंसोरहा मा गामि साथ्रांसिं माबायदि नाम जाखोरा मा साथ्रांसिं बसुमतारी ओइ आदा अबाव दं आङो दा बाजैनि न'आवसो दङ एकदमबारे जों थाबाय थाग्रा बड' स्नेपाराव मारो एन्सार हरफिनबा ओइ नङा बिदि नङा एन्सारा बे नङा गाज्रिलै बियो गाज्रि नङालै गाज्रिखौ नोंसिनाव सोंगोन नामा रा खननैसो सानसुमाबो बड' स्नेपार दे जाहैनो हायो बेनो गाखोयो ओंखारोनो आथिं गैया गां गैया जाहैनो हायो बेनो एन्सार हर दे ओइ हायोला दाहाय माबा 10 थाखा हरनाय जागोन 10 थाखा गोमोलांलै खोमेनाबो पास खालामबाय थायाला सोमखोर बसुमतारी खमद्रायो माया खमद्रायो जाखो सोमखोर बसुमतारी माया खमद्रायो बेंटलनिसो सिख्ला नाङोमोन ब्र दसथाया मा दसथाया जाखोरा iya आं बुजिनो मोनाखिसै एसे क्लियार लिरना हर सोमखोर बसुमतारी हादोंथ' आरोलै साथ्रासिं बसुमतारी अखाथ' बिराद हादोंआनो अखायाथ' हागासिनो दासिमबो बानु ब्रह्म बानु मारै अखा हादों फ्रि फ्रि टिप्पे टिप्पे पेरेसा पानी होननायनि पानी में आग लगाई मावथि बसुमतारी अखा आग हादों नामा लगी ब्र जो दिल में मावथि बसुमतारिया मा होनदों अखा हादों नामा ब्र औ हादों बानु ब्रह्म र' सोमखोर बसुमतारी थास' बिबार टाइगार सैमा जाहैबाय आरोखि मारै जाखो जागोन र' रिप्लाय नेनानै दं ओमफ्राय बिकास बसुमतारी आदामोनहा अखा हानायाखौ बुंबायदां गाखोयो ओंखारो होननानै नङामोन नायस्लाबा हायाखिसै स्निफारा मा होनदों एन्सारा मिलायाखै मैथा जाग्राखायनो नोंसोरनि रायलायनाया आलादा जायो नंगौ नामा नोंथांनिया मा जायगा बड' स्निफार खोन्थाहरलाय बानु ब्रह्मआ मा होनदों फैद' ओइस पासनि पार्टि जानोसै नोङो पास जादों नामा पास जादों हाबिला ब्रह्म सोंनायनि फिननाया लेवार नङा जायाखै बसुमतारी हिट जाखायोलै आदा नोंजों मोजां गोजोननाय थाबाय हिट जायोब्ला आंनि भिडिअ'आ नोंथांमोनखौ हिट खालामोब्ला हिट मोनहैयोब्ला नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर थाबाय आरो मा होनदों निजोम ब्रह्म रिमालनिखौ नायग्रोनोथ' गोमोरलायबाय साला सुबाना रिमाल मोसाहैदो अखायाव आं मोसानो रोङा जानजियानो देमा आंनिया एकदमबारे गायहेन सौनाय बायदिसो मोसायो आं
हिनजावफोर उवालाव गायहेन सौनाया ओरैहाय बिदिसो मोसायो आं ब्रह्म नोंनि रायलायनायखौ हामाम खोनाखायो गोजोननाय थाबाय नोंथां निजोम ब्रह्म नोंथां जानजि होद मा नाम बेलाय फाग्ला मा जानजि खालामलांलाबायखो इउटुबनिफ्राय फैसा मोनदोंना मोनाखै मोनफेराखै नामा मोनफेराखैथ' आरो दासिमबो गैया 2 बोसोरसो नांबावगोन ओमफ्राय जोंसार बसुमतारी जोंसार ना जोंसारसो जागौमोनदां आलादालै नों खिन्थु ओमफ्राय बड' स्टेटास ओइ आसोल माब्रै दं आसोल दासान्दि मोजाङै दङ इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि हेफाजाबाव एसे एनै भिडिअ लाबोनो हागासिनो दङ बानु मा फोरमायनो मा गगल स्पाइना हरनोसै नामा आंलाय गोसो होनो भिडिअ बानायनायाव मोननाय ओमफ्राय सोमखोर बसुमतारी आदाया लानजाय गोलाव जायो नामा जायो सम सम दाखाल बांगालफोरनावहाय जानो थांदोंमोन जों इनावहाय मोनजाबोआखै बोरमा बेदरखौ आं खुरैथाम जाना फैदों जों बिजानजों मुगैनो नाङालै दे लोगोफोर बिरखां नार्जारि 2Nसो थांबाय रिजल्टआ आदा एसे दुखु मोनबाय पास जादों दा होमब्लाबो बड' स्नेपार मा सानजारि नोगोर जाखो माखौ नों सानजारि नोगोरनिसो ने सानजारि नोगोर सानजारि नोगोर होनब्ला जोङो मा बुजियो मिथिबाय ओरै सानजाथिं थानाय बर'फोरखौ जोङो सानजारि होननानै बुङो ओरै जोङो एकदम क'क्राझार चिरांनि मानसिफोरखौ जोङो सोनाबारि होननानै बुङो ओरै खोलाथिं थानाय मानसिफोरखौ जोङो माग्रा बर' होननानै बुङो मिथिबायना बिदि सानजारि सुनजारिखौ जों बारा बुजिया खमायना बारग'बाय नामा बारग'आखै रिमाल बाजैखौ देखायगोरा बाजै गैया फाग्लालाय बड' स्टेटास सेलामाव फैदो पार्टि जानोसै आं जाहोगोन बबे सानजारि नोगोर बै धेमाजि साइडनि सानजारि नोगोर नामा दैलाङाव फैदो पार्टि जानोसै आं जाहोजोबगोन थांगोन र' एसे लकडाउना जोबबा हामगौमोनलै सामास बसुमतारी हाय आदा हेलौ फंबाय निजोम ओइ ब्र' दोंसे सं खनलाय मोजां खनथारदोंमोन आं मेथाइफोरखौ फुल रोङालै ससेबा रोङा 2 सेकेन्ड 3 सेकेन्ड बिदिमा रोङो आं बानु ब्रह्म मा लानजाय गोलाव बेलाय बे मोसौखौ बुंदों बियो बुजियाखै नामा सुमित गयारि मा खबर आदा मोजां खबरा दिनैसिमावहाय इसोरनि अननायाव मोजाङै दङ बे साननैसोनि जिउखौ लानानै सोमखोर आंबो होख्लायो 1 केजि गाहाम बांद्राय जानो नाङा फाग्ला गरम जायो मा सुट हरलाय आदा आंनो मा इउटुब चेनेल दं नामा मानि सुट कड नांगौ SBI निसो दं आंनावहाय ओमफ्राय आं गुबुननिला मिथिया SBI नि लादाहाय इन्सटाग्रामाव बिहरबानो जाबाय मोनगोन आंनाव दं हरगोन दे बयबो हेफाजाब होलायनांगौ नालाय बड' स्टेटास नों माला हिन्जाव लागोन नों आसोल हिन्जाव थिन्जाव बाद होलै बड' स्नेपार सैमाखौलाय जायो ना जाया आं खननै जाबाय दे गोबावसै मोनजायैया नाथाय आं मावला जाया लानजाय गोलाव रिमाल बाय आदा आं ओंखारनोसै
दे बाय बाय ओंखारलांदो जायफ्रा खामानि दं थांब्लानो जाबाय जेबो सुमित गयारि आदा नों आदा फरायहरलाय लांबायलै आदा आं गलापारानिसो नों चिरां मा जायगानि मा गामिनि होनदों मा जायगा थांलाय लांबाय खुगायाबो थांलाय लाङो आङो चिरां एकदमबारे भुटान बर्डार गोलैदो जोंनिया ओरैहाय अमलिं माने सापागुरिजों दावखोनांगौ जोंनि लामाया बै बङाइगाव सापागुरि सारियालिया सापागुरि सिगनाला बेजों सा मोखां दावखोनांगौ बे सापागुरि गेटजों हाबनानै होनब्लानो फैगोन बड' स्नेपार मा मावला अ सरि होनदों सैमा बेदर जायोना जाया होनना बुंनायाव बुंदों गवालपाराजों आङो लामाल' थांनाय जादोंलै ओमफ्राय हाबहैनाय जायाखै बै सुलमारि ना मा होनो कृष्णाय सुलमारि ओमफ्राय दुधनाय बेफोरजों थांबाय आङो डाइरेक्ट शिलं गार' हिल्स आं खैलाबो दाननायखांबाय दै बे गार' हिल्सआवहाय अखालहाय फाग्लासो देन्जार मावलाबायो नोंथांनो मालाबा थांबा देखायगोन आं खैला गुदुंखौ माबायदि जायो सिङावहाय गिगोन नोंसोर नायनानैनो हाब लामाया ओरैबायदि 3000 फुट 4000 फुट गोजान थाबायलांनांगौ फाग्लासो सिङावहाय एन्जर गुदुं बायदि आं हाबहैजोबखांबा गारिबो बोखांबाय आङो मेघालयआव फाग्ला सप्तायावहाय 6000 लाखांबाय आं सिगां थांनानै मावहैला ओइ 2012 ना 10 मावहैदों आं थालांबायलां आरो बड' स्निपार मा मावला मा मावलाया माबासोमोनरा सैमा जायोना जाया होननायावनो सोमोयो नों आं मावला जाया होनदोंमोन ना ए सैमाखौ आं बुथारनांगौबा जाया माने मानसिफोरा संना होफैबा जायो ओरैबायदि ओमफ्राय मा होनदों हाबिला ब्रह्म बेसे गोथाव मोनजायोलै लानजाय गोलावखौ रायदाव बसुमतारी बाजैखौबो लाफादोलै आदा खाथियाव बाजैयानो गैयाबा सोरखौ लाफानोब्रा हरिचरन नार्जारि दोंसे खन्दोरा खोनासंनो लुबैथारबाय आं मेथाइखौनो फुल रोङालै ओंखायनो एकदम माबा भिडिअ बानायनो नागिरना मोखाङावबो सिथर ओंखारबाय थायो फाग्लासो जों मा जाखो जोंफात दैमारि मोजां नुयोलै नोंना केमेराया बे लकडाउनाव बायनायनिलै थांनाय फार्स्ट टाइम लकडाउनावहाय आङो बेंगलराव लाना फैनायमोन बे भिडिअआलायनो मबाइला फाथाबारिनि ब्र हरिचर फाथाबारिनि सोरमोनलाय दा आं बारा सिनायनो लाङाखैलै जाखांफुनाय होनदों बेखौ निजिरा दैमारि हाबा जानाय ना जाया आदाया आं बिनि फिननायखौ मा होबावनांगौ जाखो बेगेंखौबो अखे जोबखायोना होननायानो जानोसै आलासिलाबो होननाय नोंसिना मोनसे सल'बाथा खिन्थानायसै आं माने आं कमेन्टखौ फरायजोबग्रोनि र' बड' स्निपारा बुंदों मा मावला बेखौ फरायजोबखायोमोन ने मा मावलायाखौ मा मावला जाखो सुमित गयारि आंबो थांना मावना फैबायलै आदा ए माब्रै मोनदों मावहैनानै जोंफात नालाय मा डिलेट खालामखो लागाव ब्र अखा हानायाव मय थांनाय अखा हानायावलाय बोरमा बायदि सुनानै थानांगौ जायो बर' स्टेटास मेथाइ खन्दोना गन्दोरा आदा मा लिरब्रलाबायोलै नोंसोरबो एसे आं ओरैनोबा फरायनो रोंखाया जाम्बा इउटुबारखायनो
मा फाग्ला फाग्ला नामलै बेलाय नेरसोन बसुमतारी हिनजाव लादो आदा बोरायबाय माथो बे मानसिनि बोरायनायखौलाय माथो खालामबावनाय रिसार्जबो खालामजाया जाहैबाय बै मबाइलफोर बायदि नङाब्लाथ' रिसार्ज खालामनानै लागौमोन आं एसे $590 फैनांगौ दं फैसा बबा माबा माथो गोबाङै जाथारो मानि नांगौ दा आंनावहाय माबायाव इन्सटाग्रामाव बिहरबानो जाबाय मिथिबायना आं गोसोआव गैया नायनांगोनसो माबायाव सेभ खालामनाय दङ हाब गोबाङै जाथारो बाब $5 बेसेबां जायो 35सो थांनो हागौ ने 35,000सो थांनो हागौ 35,000 मोननो हागौ नोङो बारासो मोननो हागौ एसे सिबियान इस्लारि मा ओंख्रि जाखो आदा आं फुंनिल' जाना फैदों दा माबा खांख्रिखला होनो बेजों आलुजों लगायनाय फाजामोन ओमफ्राय बारफुं बसुमतारी बेंगलराव मा मा थांखो बारलांबाय बेंगलराव मा जायगायाव थायोमोन नों आदा आङो खरामांला थायो एन्द्रा नोगोर थायो ओमफ्राय शिबाजि नोगोर थायो ओमफ्राय MG रड थायो ओमफ्राय काल्यान नोगोराव थायोमोन आं जायगाया सोलायबाय थायोमोन आंनिया सान ब्रह्म आदा नोंखौ बड' फिल्मनि रामसिं बायदि नुयोलां गुबुं 36,000 एबा फैगोन इयो गुदुं गरम ओइ रामसिं बायदि फिल्मनि नामा एसे खुगाया एसे लाबदे जाबावनांगौ आंनि रामसिं बायदि नुयोला इउ होनलायनाय बर' स्टेटास गाज्रि दामोन नोंनाव मोनसे खोथाना गैथारा सोंनि नों उनाव मा होनखो उन्दुनायाव हिनजाव लानो गोसो जायालै फाग्ला बेफोरखौ सोंजायो नामारा बेफोर पार्सनेल खोथा बियो एसे उसुबिदा जायो बे पाब्लिसिटियाव बिदिफोरखौ ओमफ्राय निजोम खाथियाव थानानै रायलायबाय थानायखौ नुगोन दाहाय नुगोन र' देखायलाय गोथाव मिनिथारदों माथो दङलै आंनि बियादै बियो गावसोर हायाखैरा दहाय आं कुइसन सोंनायाखौहाय नोंसोरनि बेंटलखौ नायनो लुबैदोंमोन र' नोंसोरनाव थानो हागोन ना र' हागोन मादै हिनजाव लाना खारबोनो मोननाय नङालै हिनजाव लाना खारबोलालै खा बुगोनलै जों माखासेबो हारसिंबा बेरायनो फैनो हागोन आरो हिनजाव लानानै दाफैलै दे मोनसे कुइसन सोंबावनोसै ओमफ्राय बे कुइसननि एन्सारखौ होनो हालासो नुजानायसै आं कुइसननि एन्सारखौथ' हायाखिसै बिसोरो होनो मोनसे आलदाबासो दहायनिखौथ' हाखाखिसै एबार आलदा सानसुमा सोंना ब्रह्म हेलौ ब्र माहायनि नों आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय एकदमबारे उमलिं खाथिनिलै सान ब्रह्म आदा साइडनाव सिख्लाफोर दं नामा साइडनाव एसे नङा बे न' मालिकनि फिसाजो दङ आंबो फिसाजो जायो न' मालिकनि फिसाजो दङ माने ओंखाम संगासिनो दङ लाजिसोगारो बियो बिके बड'लेण्ड बिजनि मा पार्सनानो फरायोब्रा हिनजाव लाया ब्र हिनजाव लाबोनाङालै नङाला बेरायनो फैनो मोनगोन आंबो बेरायजोबगोन र'
जुवेल बसुमतारी आदा नों गेम स्ट्रिक्टआव हाबा स्ट्रिक्टआव लादोलै हाबा लादोलै। सानैबो समायगोन होद फाग्ला बिदि बुंजायो नामा हामालै मालाय एक्ट्रेसफोरखौ जोंफोरबायदि बिसिनि खाथियाव गसंनो समाया फाग्ला बिदि बुंजायो होद जोङो बिसिनि आसिफोर बिजौबो ओरै हैदेरनो समाया मिथिबायना जों बिसोरजों रुजुजाया बिसोर जाबाय इसिबां हाइ प्रफाइलनि मानसि जों जाबाय बस्था बानानै जाग्रा मानसि जायालै साननैजों खारगोन बिसोरो जों लाबोबा मिथिबायना साननैजों खारलांगोन जों बायदिनि न'खराव बिसोर सहायना जानो हाया जों बायदिनि न'खराव सोर बायदिया सहायना जानो हायो जायहा गोरिब न'खरनि मानसि उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोननाय बुजिनो हानाय मानसि बैसोरसो सहायनानै जानो हागोन जों बायदिनि न'खरावहाय माने जोंहा फारसेनिफ्राय मावनानै जाजोबनांगौ जायोना जों बायदि गोरिब न'खरनि मानसिनावहाय आरो ओरैनोबाबो हिनजाव लाबा एसे एनै गेंगें गुंगुं हौवा हिनजावजों जालायखायो बानलु संख्रिनि बिसोरो बिदिखौ सहायनो हानाय नङा आङो मानसिफोरखौ नायनानै सिनायखायो मडेलखौ एसे एनै हौवा हिनजाव गुंगें गुंगें जालायबाथाय नों बायदि हौवाया मेल्लाहाय होनग्रासो जागोन बिसोरो मिथिबायना हानाय नङा जुवेल बसुमतारी नङाबा सान्द्रि मोखांखौबो लादो आदा हाबा जाबो हाबा जानो लुबैबायसो जानो हागौमोन जानो लुबैबायमोन जाबो लुबैयो नोंनिखौ लायालै आं बिदि हाइ प्रफाइलनि हिनजावफ्राखौ लायालै आं देनांहाय रान्दिफोरखौसो नागिरना लागोन एकदमबारे फिसाय थैजानाय बुरिनानै थानाय फिसा हिनजाव गोनांखा फिसा खांनाङि बिदिफ्राखौसो नागिरना लागोन आं आदाया थास' बिबार टाइगारखौ दाखालिहाय रायनायखौ नुना जा मिनिदों आं आरो होस मा होनो बानु ब्रह्म होस मा होनो बे सोंग्राफ्रानो जात जात सोङो फाग्लासो ओमफ्राय मा डिलिटबो खालामो फरायहांनायावलाय निजोम नोंनि मिनिनायखौ जा खोनाखायो गाजा खोनाखायो जों गाजा खोनाखायो एसे गोथाव मिनिनो सिनबा मिनिनो ओंखारा बोरैबा हारसिं माने एकदमबारे खुसिखौ बोथाबनानै लानांगौ जायो गोरबोआव होमब्लासो मिनिनो ओंखारो सोर फेक आइडिलै बिनिता बर' सोर फेक आइडि बे आइडिया फेकसोखा सम एकदमबारे गाज्रिबो हरनो कमेन्टखौहाय आं दाबो गाज्रिखाना सोर बायदिया गाज्रि कमेन्ट हरनो आङो बिथांमोनखौहाय सिनायजोबखासै बिसिनि फेक आइडिखौहाय दाबो फेक आइडिसो कमेन्टआ गाज्रिखा बे हौवासारा मानसिया बे हिनजावफोरखौ बदनाम खालामदों ये साला बुरबङा खिस्लां गोनाङा साला उल्था ओंखारदों नामा नोंलाय बिमानि जोनोमनिफ्राय रायजागोन आंजों मोजांनो मिथिबायना बेबायदि इउटुबावहाय बिदि गाज्रि कमेन्ट होग्रा मानसिफ्राना बैसिनि गोसोफ्रा माबायदि मोनला थुखावना नायगौ आं एकदमबारे सैखारालै बेबायदि गाज्रि कमेन्ट होग्रा मानसिखौना मोनबा नाथुर गुग्रुनाया बालाबाराव खिबु गोजा खालामदों सालाखौ औवाफ्रा सालाखौ नैबे मोजांफोरा बेबायदि गाज्रि कमेन्ट होग्राखौ नै औवाखौ नै बेबायदि लाबदादा सैनानै फेन खुनानै थिगखा बुगौ आं खाफ्लि गोजा जालायनाय साला मेहेरवारि नाजावबाय मेहेरवारि फंबाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओइ थयलेन्ड टाइगार बै थयलेन्ड टाइगारजों जेबो जायालै साला चन्द्रमा मेहेर फैबाय आदा क्लियार नुवाखै नामा नैलै ओरैहाय दख'ना खोबथेनो मोननांगौमोनलै हिनजाव गैयालारा दख'ना थाया
सुरुसिं बसुमतारी आइ नामाखौ मा थायोलै माबा माराठिनि बायदि मोनलाय लांबाय नामाखौ सुरुसिं बसुमतारी ब्र फ्रम मा होनदों जरहाट देन्था गेसावखौ बरिया जावबाय ओमफ्राय बारफुं बसुमतारी मा होनदों आदाया हिट मा खोब मानो रेन्दि हिन्जाव नामा मालाय मोजां मोजां नोंना रेन्दि हिन्जावखौसो नागिरो फाग्ला दा मेहेरवारि ओइ थयलें टाइगार एबार मैथांखि जाहोनाय बेखौ आं मिनिफिननो ओंखारदोंलै बुंनानै फाग्लासो बैखौ रिप्लाइ हरफिननाया र' हायालै फाग्ला दानि जुगनि बांसिनानो उन्दै उन्दैयाव हाबा जायोना ओमफ्राय न'खर सुंथानायनि न'खर संसारनि बेफोरखौहाय साननो रोङा आरो हिन्जावफ्रा न'खर सुंथाग्रा हिन्जावफ्रा माबायदि जानांगौ बिसोरो गावसोरखौनो थाल मोना आरोखि मा मावलाङो माने उन्दै बैसोआव हाबा जायो नालाय बेनिखायनो बयबो बैसो जानानै हाबा जादे 30 बोसोर 30 बोसोर लांबाय 30 बोसोर गाहाम थानांगौ 25 बोसोर गाहाम थानांगौ ओमफ्रायसो हाबा जानांगौ होनबा एसे बुजिनाया गेवसारनो बाहेरायाव ओंखारसारनो माने मेलेमा गुवार साननो हागौनो आरोना बेबायदि थानानै हाबा जायोला ओइ आदा मेहेर अमा बेदर जासोग्रा अमा बेदर हाङा जानोसै लाफैदो अखा हादों ख्रेब ख्रेबनो अमा बेदर मोनासलायनाया बे गामिनि फांखायो आंनि भिडिअखौ नायबाथाय सपना बसुमतारी स्रां स्रां नुवाखै आदा माने ओरैहाय सान्दुं पावार फैदोंलै बेखायनो स्रां स्रां नुवाखै जायगाखौ सोलायनांगासिनो नामा ना हरैबायदि नुनाय इन्जुर दंब्ला मोजां जागौमोन क्लियार नुवाखैथ' नुवाखै खैथ'सो होनांगौब्रा खिथै बिनिथा बिसोर बुजिनो रोङै जुजाय खिथ्लां गोनांफोरजों रायलायनानै लांजायालै मानसिखौ बुंनाय रावफ्रावनो हमनो हायो माबायदि मानसि फाख्रा ना आगर गोनां ना आगर गैयै बेफोरावनो हमनो हायो नोंजों आंजों थानानै खोथा रायलायनायखौ बेयो आंजों मा पइन्टनै बुंदों बेखौ 2 सेकेन्डआव फिदिंगोन आङो आदाया नों गेमस्रि आब'नि ब्लगखौ बोरै नुयो आं खिन्थु मोजां नुयो मोजांरा बिसोरो मोजां खालामो माथो गाज्रि ब्लग खालामनायावलाय मोजां मा होनदों गाज्रि होनाखै रेदि बसुमतारी आथिं गैया मारै जाखो औ आथिं गैया गांबो गैबावासो दाउ नङा भाइराल ग्रुपआव जइन खालामदो आंखौबो नमस्कार बेफोराव आं गैथारा सयथिबो आं सैयानो बिदिखौ र' आं रेदि बसुमतारीखौ माबा हरफिनबावनो इयो दहायनि कुइसनाखौ बुंहरदों आथिं गैया मारै जाखो होनना बुंदों नालाय आथिंबो गैया गांबो गैया गाखोयो ओंखारो दाउ नङा कुइसना बेमोन ओमफ्राय एन्सारखौ होदो रा थांब्रैबाय मबेखौ फरायनायदोंमोन आङो सिबियान इस्लारि आदाया हिन्जाव लाखाबायमोन नामा बिदिनो नुयो हा हिन्जावखौथ' लाखानांगोन रा फाग्ला ओरै थाबाय थाजायो बे बोरायनायखौ नुवाखै आङो बिनि कमेन्टखौ ब्लक खालामनांसै दे बियो माने देरजासे बिमानि आहार मोनजायाखै मानसिया मेलेमा सर्ट जाना दं मानसिया क्रेकसो बियो
जुवेल बसुमतारी बिदि गाज्रि कमेन्ट लिरनायखौ ब्लक खालाम ब्र'। आं एबारनिफ्राय खालामसिगोन। जोंदाव बसुमतारी थास' बिबार टाइगारा जेबो रिप्लाय हरफिनासै नामा ब्र'? नुवाखैथ' आरो। आथिं गैया ओमफ्राय गांबो गैया सान्द्रि दाउ नङा मोखांखौ माबा खोनासंनो हाया रावबो लानांगौ आदाया नोंजों समायथारगोन। होद आं लायालै फाग्ला इदि मानसिफोरखौ लाया आं। निजोम आं ओंखारबाय आदा दोंसे खननो होबाबो खनासै आं खोनासंनो लुबैदोंमोन। दे खामानि दंबा ओंखारलांदो जेबो नङा। मेहेरवारि लिनिथाखौ बाद खालाम नोंनि चेनेलाव। आं बेखौ ब्लगसो खालामासै मेहेर ब्र'। बिराज बसुमतारी बे लिनिथा सोर बेलाय गावहानो फैखालिसो। बे मा हिनजाव नङालै हौवासो बियो फेकसो नामा? बै बोसोरनैसो जाबाय खनसे बे लिनिथा ना माबा नाम भाइराल जादोंमोन ना बिनि फेक नाम लादों बियो मिथिबायना? नोंसोर बायदि जोङो बिमा बिफानि सायाव उन्दुनानै दाबिनानै जाग्रा मानसि नङा मिथिबायना? जोंफोरो उन्दैनिफ्रायनो 2005निफ्रायनो खस्थ' खालामबोनाय मानसि। आरो जों खामानि मावनायनि जुजिनोबा फै। खैला दाननो ना बस्था बानो ना सिमेन्ट रुजुननो ना चाइनिस एवनायनि सोलोंनो ना पेन्टिं सारनायनि सोलोंनो फै बादिलायनोबा जोंखौ खामानि ट्रेनिं गैया होनदों आंखौ नैबे बेंग्लाय नार्जारिखौ। बेफोरबायदि हालुवानि खामानिखौ सोलोंनानैबो सोरखारिनि खामानिखौ सेनानैसो लाबावो। 8 बोसोर मुम्बाइआव सुपारभाइजार मावना फैदों आं मिथिबायना? नाइकनि बेबो नाइकनि पेन्टिं कम्पानियाव। नोंसोर बायदिया फै बादिनोबा खामानि मा हायो बस्था बानो फै। माइरं बस्था फैगासिनो दं लकडाउननि फाग्लाफोर। नों बायदि बिमानि सायाव उन्दुनानैहाय बिसिनानिफ्राय मबाइल दाबि दाबि मोननाय मानसि नङा जों। जोङो बिमा बिफानाव थाइसेबो थाखा दाबिनानै जायाखै दिनैसिम मिथिबायना? जोङो मिथिगौ न'खरनि सम्पतिखौ जोङो नोजोर होआ जोङो मिथिगौ। गावबा गावनि आखाइजों खामायो जों। आखाइ दं आथिं दं दा आथिं आखाइ ओंखारबाय। जोंखौ बिमाया गावनि आहार दौनायसिमल' जोंखौहाय गावनि आहार नागारनायनिसिमल' जोंखौ बिमाया जोथोनै खांबोदों। बेनिफ्राय जोङो थाइसेबो न'खरनिफ्राय फैसा खरस खालामाखै मिथिबायना? बिदा फंबाय 7 दं जोङो 7। रावबो बिदा फंबाया जोंनिया बिमा बिफानिफ्राय दाबिया डिमान्ड खालामा आंनो एथ' रां नांगौ आंनो एथ' रां नांगौ आंनो इदि नांगौ आंनो मबाइल नांगौ बेबायदि दाबि खालामा जोंनि फंबायफ्राबो। फंबाय 2 दं आंनिया। बिशाल बसुमतारी ओइ बस बुंदो जुवेल आदा नों माखो उन्दैयाव खिनाय समाव बेखौ आलियाव नुहैयो गैयामोन। उन्दै समावलाय बेफोरो जाखायोब्रा। सोमदोन बसुमतारी माहाय दं आदा? आङो दा बाजैनि न'आवसो दङ। नोंथांमोननो देखायहरनि आङो एसे बेक केमेराजों नोंथांमोना सोंगासिनो दङ र'। नोंखौ नायनो बिदों जाम्बिलाय। बे बिसिनि बाथौ आरो
नैबे न'आबो बिसिनि दा बे न' गोदानाबो बिसिनि बेयो ओंखाम संग्रा आरो बे बाथौ बिथांमोना बेयाव फुजा खालामो पुर्निमायाव आरो बियो न' गोदान दासो बानायगा जिरायफिननोसै दाना दिदोम बसुमतारी जोंबो सोलोंनांगौ दाना देनां मारै मारै जानांगौ हिनजाव लाला उन्दै बैसोआव हाबा जानाङालै फंबायमोन खस्थ' मोनो साननैजोंनो दारि गोजा जागोन नोंसोर बाद हो रेडि बसुमतारी भेरि नाइस ब्र गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो मा होनदों रेडि बसुमतारीया ओइ जुम जाबाय ओइ जुम जाबाय नै बिदि नङालै आदा आथिङा बोरैबा जानाया हामदोंना हामाखै बे बिनिथाखौ मोनला न'आव थांना बुहैगौलै आं बिमा बिफानि सिगाङाव माबायाव खुन्थियाव खानानै मासै बिदिसो मोनने हामजोबाखै नै आथिङा दाबो हामजोबाखै आथिङा हामजोबाखैरा एकदम दाख्लै आं मोनसे ब्लग होदोंमोन ना नोंसिनो माइरं बस्था बानायनि हाजिरा मावहैदोंमोन आं दै बारनांगौना गिदिर गिदिरनो अन्थाइ थाइनैजों ओरै बुजाबदों आखाइ बे आथिङाव बे थिमियावनो नांखादों एंगेलावनो बे जरायाव आं सानदोंमोन आरोना दहाय आं कुइसन सोंदोंमोन नालाय नों बेखौसो माबानानै सोंहरदों सानबाय आंसो सोंहरदोंना कुइसन मोनसे इउटुबनिफ्राय बेसे मोनखो मोनाखै आं दासिमबो 2 बोसोरसो नांबावनो हागौ थिगानो आदाने मोजां मोननाय दं ना गैया गैयामोन आं गैयालै बे गाज्रि कमेन्ट होग्राफ्राना बै साउथनि बे कानाडाफोरनाव थांनानैहाय खिबुआव मा मोखाङाव थाव गुबैफुना बिसिनि खिबुआव हाबै नोंसोरो बिसिनिफ्राय सोलोंनानै फै रोंनो बिराद आदा दंबावो नोंसिनाव आखलफोरखौ सोलोंनानै लालै बाबुफोर गियानफोरखौ सोलोंनानै ला गियानखौ ना बायनानै मोना मिथिबायना लागाव जुदास नार्जारि वेलकाम टु माय लाइक होद आं इंलिस रोङालै फाग्ला आं इंलिस रोङालै जुदास बेलाय जुदास मिस्टार किं इउटुब कफि गेमिं हेलौ ब्रादार हाय बोलोआनो ओंखारलायनोसै एन्डि नितुल गुड मर्निं ब्र फ्रम उदालगुरि हाब आं बेखौ थुक्राझारनिसो सानबाय थायोमोनलै उदालगुरिसोने नोंनाबो दे गोजोननाय थाबाय दे गोजोननाय थाबाय खिथाबानो थाखाय बिनिथा बर' मा जादों नों बिनि सासे फेवबाय बिनिनो फेक आइडि नामा बैयाव फट' दंनो बे फट'खौ दा एकदमबारे बोखांगोन आं र' मानसिखौ सिनायना लागोन बिराज बसुमतारी बिनि थाखाय गासैबो रिपर्ट खालामना हो जुदास नार्जारि सिबि दैमारिखौ रिपर्ट खालाम बिगुरखौ बिसिबांनाखि नोंसोरो गाज्रि कमेन्ट हरा बिसिबांनाखि नोंसोरो गाहाय लेभेलाव लांनो नाजाया नैबे देंग्लाय नार्जारिखौ रावबो हानाय नङा मिथिबायना थाथ'ग्रा नङा
आवगायसिनग्रासो उनफिनग्रा नङा। गोदो जोंनि एबसु आन्दलनावहाय बे जोंनिहा लावथिजोंनो दावहा नांदोंलै मिथिबायना, बै जुंगालजोंनो दावहा नांदों। बे रोखोमैसो बिसिनि पुलिसफोरनि सिलाय दंबावोमोन, थेवबो जुंगालजों लावथिजोंनो दावहा नांदों जोंनि ओरैनि हालुवा मानसिफ्रा मिथिबायना। बै समावनो आंनि जोनोम जादों खैला मैला खेबदान्दा होननाय गामियाव। दा बे जोनोम जानायनि उनावनो खैला मैला आनसलिक अफिसनि प्रेसिडेन्टआनो आंनि नामखौ दोनदों जाहैबाय बेंज्लायग्रा नार्जारि। बेंज्लायग्रा होनदोंमोन, आङो दा सर्टल' लादों, बेंग्लायल' डाइरेक्ट लादों आङो। बिथांमोना आंनि नामखौ दोनदोंमोन। बै समावहाय बिरनि बै जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरनि नामखौहाय फारियैहाय लाबोनानै दोनोमोन बै समावहाय बे एबसुनि आमोलाव, मिथिगौना? नोंसोरो बेफोरखौ मिथिगौ, नोंसोर बेफोरखौ हाननानै बाथ्राफोरखौ मिथिगौ, हाननानै खोन्थानो रोंगौ नोंसोरो सोरनोबा। दा जोंनि बिमा बिफायासो खिन्थायो जोंनोहाय सोर सोर नोंसिनि मुंखौ दोनदों। जेब्ला फन हराखै हो। जेब्ला आं आइनि गोरबोआवमोन अब्ला आइया आंखौ गोरबोआव थांगोन लानानैहाय र' 10 थाना बथलाव बाल्थिङाव बानलु बिदै लानानैहाय पुलिसफोरखौ सारनो थांदोंमोन होनबाय दा, मिथिबाय। आंनि बिमा बिफाफ्रा दा बिदि खिथायो आंनोहाय। बे समाव आङो जोनोमानो गैयामोन एबसु आन्दलन जाजेनलायबा। सोरनिबा सोरनाव फन खालामना मिस्टार जिनु माथो बिरजोब्बाय, गोदान लायदो आइफन लानो हायालै, जोंबायदि गोरिब मानसियालाय बोरै आइफन लानो हानोब्रा। दिदोम बसुमतारी Amerikane दा ada उल्था रायलायबायलै इयो। बिष्णु रामसियारि हेल' आदा, नोंथां मेरिट जाबाय नामा? नोंथाङा मोजां भिडिअ हगारो आरो हिट कमेडि फानि डायलग होयो। नोंथाङा बेसेबांसो फरायदों अन्नानै खोन्था। साबेसे फेमिलिफोर दं खोन्था। आं फरायनायखौ सोङोबाथ' खिथानो लाजिथाव, मिथिबायना। ओमफ्राय जोंनि फेमिलियाव दायो दङ साब्रै जों बिदा फंबाय साथाम, बिनानाव सासे दं, उन्दैसिन जोबथा। दायो फाइनाल लिरबाय, फरिखा पास जाबाय नामाथाय आं सोंनाय जायाखैलै, पास जादोंदां। किसान बसुमतारी हाय ब्र, हेल' ब्र। ओमफ्राय सारअन्थाइ खानामानो आदा हिन्जाव नायना होदोरा आंनोबो नोंसिनि खाथिनि। फाग्ला जोंनि खाथिनि हिन्जाव, जों सिख्लाफ्रानो गैया जों लागोआव। अखा हादों नामा? हादोंलै, फुंनिफ्रायनो हागासिनो अखाया। दा माबायावसो दङ जों, नैबे जों थाबाय थाग्राखौ नोंखौलाय मिथिखागौ दा। किसान बसुमतारी हेल' ब्र, हाय खोमसियाव फैलाय हेल'खौलाय। धोरोमसुला नार्जारि, आयौ नामाबो धोरोमनि दोनना लादोंलै नामखौहाय। मर्निं आदा बेंग्लाय। आं इंलिस रोङा दे बारा। Ferry Bosumantari आलासि जाहैदों नामा बाजैमोननाव? आलासि जाहैदोंमोन नामा बाजैमोननाव? जायाखै, जोङो जेब्लायबो जिरायफैखायो बिसिनाव।
सामेल बसुमतारी रायलायनाया मा आलादा जायोरा दा नोंसिना हम आन्ध्रा प्रदेश दे खामानि मावदों ना मा मावदों खोन्थाहरदो आन्ध्रा प्रदेशआव जों आंलाय लकडाउनावनो फैदोंना कमेडे अफिसियेल आदा आं मा होनखो सिग्रोनि र' आलाय खाले सिनो ओंखारनाया सयथि थां फोर थांलायनाय होनां फैसालाखौ सलथबनो ओइ आदा मा ओंख्रिखौथ' दा सानजौफुनियाव खिथानो रोंला बिनि कमेन्टआ जाबाय ब्लग हेल' ब्र हाय ब्र आजिब बसुमतारी आदा नों मा फन फन इउज इउज खालामो खालामो आंनि फना अप्प' A5 दावहारु गेमिं हेल' फन नायखांखाबाय आं आदा आं ट्रेन नोंनि गेमिं रस बदर खालामनायफोरखौ मजा मोनखायो आंथ' रसथा रोङामोनलै ओमफ्राय बोरै बुंग्रा जाखोथाय फाग्ला सोंबाय आं ब्लगिंल' खालामनो बांसिन जुं जाबायलै खुमिरा र' बारदे ओरै दख'ना खोबथेफैदोलै एकदमबारे मोदानबाय ओइ बाल्थिङाव सोमना दोननाय दसे दा मोजां जागोन बियो टयलेट टाइगारखौ एसे जावदो रिप्लाइ होफिनाखैलै बिथाङा ओमफ्राय दाख्लैनि पइन्टफोर थालांनायफोरखौ आं एसे बुथुमफिननो सानदोंमोन दा समखौनो मोनाखै क्रेजि लरेन्स हलै मलि मेगनावलाय मा हाबखोरा बेफोरखौ दानाय होननानै बुंदों बादा होदों आंखौहाय खोनादों हा क्रेजि मा होनदोंमोन क्रेजि लरेन्स गेमिं हलि मलिनो हलि मलि हलि मुलि गाइस मेहेर वारासो जोङो दिनो हलि मुलि गाइस होननानै बे बनाग्रिनि हपालै थेंक इउ आदा अखा आदा हादों नों मा फन इउज खालामा हाब खोन्थाखाबायना नोंनो खोन्थाखाबायमोनलै अखा हादों नामा फुंजा हागासिनो दङथ' बसुमतारी आरो अखा हादों फुंनिफ्रायनो फुंनिफ्रायनो अखा हादों जोंथिं एकदम टिप्पो टिप्पो जोंसार लायनायनि नार्जारि कमेन्टबो रिप्लाइ होआब्रा बालायलाङोलां बै बिदि लाइक सासे थानो सैमानि फिसाया डिस्टार्ब होगासिनो दं आं ओंखायनो खमायखौ द्रोम नुदों गोजौआवहाय ओमफ्राय बेखायनो नायनाय जायाखै दा बसुमतारी आदा नों बहानि बायोलां बिदि लाइक थानो माखासे डिस्टार्ब खालामग्रा एकदमबारे खिजाग्राफोर दंना आंनि भिडिअखौ नायनो हाया आंनि भिडिअखौनो होसोनानै फैयो साला सुवारफ्रा ओमफ्राय गाज्रि कमेन्ट होफैनोसै फुंजा बसुमतारी आदा नों बहानि आङो चिरां जिल्लानि एकदमबारे लकेसन खैला मैला एरिया एक्सप्लर नों मा जायगानि लकेसन खैला मैला एरिया गामिखौ खिथाथ'ला र' एसे देरबावथों जानाक ब्रह्म माहाय दं सालथे आयौ सोर सालथे जालायखो आंखौबा फाग्लासो जागोन न'आवनो दंलै दा सम दाउसा मावरिया जानानै
बुंजा बसुमतारी मा ओंख्रि जाखो ओंखाम जायाखै दासिमबो खयथा जाखो टाइमा दखानावसो थांबावनोसै नै 20 थाखा दङ 20 रां 20 रां दं नै साम ओंखामखौनो उखैलालै सोरनावबा गस्ला बोराय बोराय दंबा हरदोलै एकदमबारे सुथे सुथा गाननोसै आङो बस्था गिजिरफोरबायदि बायनोनो हाथारासै सयथिबो नोंखौलाय नुनाया माथो जाखो जानाय ना मानाय बिसोरलाय एकदमबारे दाय गोनांथां माथां गिनोलाय नंमारगौ मानसिया बुहुमावहाय केमेराखौनो बयनिख्रुइ बांसिन गियो गिया कमेन्टखौ नोंसोर नुदोंबा बुंदो आं बे कमेन्टखौ बुंनानै होनाय नङा गावनो मावो इयो बे खामानिखौ गावनो मावो बेखायनो बुंनो रोंदों बखाया बे मानसिखौ आं एसे थाल मोनहांबाय र' मानसियानो सान्दालसो र' आं बे मानसिखौ IP एड्रेस चेक खालामग्रोनि र' एसे थाल मोनहांबाय आं ओमफ्राय बेखौहाय डाइरेक्ट थांगोन आं न'आव मा खालामदों सार दा बुंलै सयथिबो आं लाजिनाय मोनो आंखौहाय सार दा बुं बा बुं आदा बुं फंबाय बुं आंनिफ्राय देरसिनब्ला थेवबो आंखौ सार दा बुंथार एकदमबारे लाजिनाय मोनथारखायो आं बबेनिफ्राय आं फरायनाया दंफैबाय नै थिंजा फैबाय आमथेखा मा गामिनि र' गामि सोंखायोलै नायनि बेबो बेदर अरनानै हारा गाहरनायखौबो सोंनायदां महाय गाहरनो होननानैहाय नागिरनानै लायथां महाय गाहरखो होननानै आलासिलाबो हारा थाराव आं आलासिलाबो लाजिखायारा बेगें हेगें अरखायजोबखायोलां होननायनि जागोन सल'बाथानि नामानो जाहैबाय रुवाथिनि आलासि गेजेर ससेयाव बुंबाय हरबाय बुंजा आदा नों बेसेबां फरायो फरायनायखौ बायदि दासोंथारलै आं एकदमबारे लाजिनाय मोनथारखायो दैथुन नार्जारि बरिया नों आंनि थाखाय गोजोननाय थाबाय दैथुन नार्जारि दाहार नार्जारि बेजोंनो बिदि बुंजाबाय नों सारखौ दाजिरायहोथार आदाबा फंबाय जायोबा फंबाय होन एकदम बैसोखौ नायनानै जों आङो सार बुंजालायनाय खामानि मावग्रा नङा आं इउटुबार जाम्बासो ओइ आं सर्ट मुभि खालामायसै दे फैलायबायलै हनै इउटुबार जाम्बाया होनलायनायनि एसे सर्ट मुभि खालामायसै दे साला लेखा रोङा फारा रोङा भिडिअ बानायबाथाय जाखाथारा होनलायनायनि एसे सर्ट भिडिअ बानायनायसै आं र' एसे स्क्रिप्ट लिरग्रोनि बिदिजों जायाथ' नों मा राव रायलायो बुजियाखै नामा बर' रायलायोरा फाग्ला फाग्ला बुंलै बिसोरो बर' बिमानि गोरबोनिफ्राय फैनानै बर' राव रायलायाला मा रायलायनांगौ दे फाग्ला बे बिमानि गोरबोनिफ्राय फैखानायखा एकदमबारे जाथारै सोंथारखाय सोर फाग्ला हायनारि बड' अफिसियेल आं आमथेखा बाजाराव थांबाबो नोंखौ लोगो मोनथारा आं थाबायनाय जायाना आमथेखा बाजाराव गोबावसै थाङिया दैज्लां जाजेननायनिफ्राय थाङाखै नोंथाङा साबेसे दं र' जोङो साब्रै सयजन दं न'खर जाजोब्बाय माखासे जल दं बबेखौ फरायदोंमोनलाय आदा नों भिडिअ एडिट खालामनायाव
हासुनो ओंखारलै थांनानो जिरायसोबाय थानाय जायोना औ आं सिथ्ला मैलायाव थांबाय सलिलायरा थांबाय आरो होनबायना सलिला एसे माबा बोरैबा जायोलै फरायनोहाय दा खुगाफ्रा थांब्रलाबायनो नागिरनो सुरा फेलेंग्रा मा सुरा फेलेंग्रा जाखोलै आं बुजिनो मोनासै आरुप बसुमतारी आदानिथा बरिया नोंनि बिबोनां नामा मिथिया सोर आं बेखौ एसे गोरबोआव जानायनानै दं र' सनि गयारि मोजां रायलायब्रा मोजां रायलायाखैबा मा रायलायखो दे माबा हारसा रायलायखो नामा क्रेजि लरेन्स गेमिं दिवालीनि मेथाइ खनलाय आदा आं दिवालीनि मेथाइ रोङालै माथो केमेरालाय जुम जाबाय थाखोरा आस्सा बिनिता नोंथाङालाय एकदमबारे सामफ्रामबो बयजोंबो सिनायजानायनि खालामजानो लुबैखो ना माखो फेमास जानो लुबैदों फेमास जानो लुबैदों नामा जाम्बा लरग' मानसियासो जाम्बा लरग' खोथा बाहायो जाम्बा मानसिया मालाबाबो जाम्बा बे सियान मानसिया मालाबाबो जाम्बा खोथाखौ बाहायाथ' बे गेदेर गेदेर मानसिखौ नाय नोंसोरो सियान मानसिफ्रा जाम्बा खोथा बाहायलायो नामा बखा खोथा बाहायलायो नामा लरग' खोथा बाहायलायो नामा नों बायदि मानसिया संसाराव जोनोम लानायनिफ्राय लायैआनो साबसिन थांफिननायानो गाहाम मिथिबायना एन ब्रह्म इउटुबाव ब्र जाबायथ' ब्र ना जादों दायो एसे एसे ओइ बस नोंलाय बहानि जादा आं बेसे खिथाबावनायलै आं खुगा रुलायनाय मोनखाबायहाय कुन्जा बसुमतारी एसे जावदो ब्र बिखौ आं दा न'आव दङना नङाबा बेखौ होसिगौ आं बे गावगा फेक आइडि खुलिनायखाय गावखौ मोननाय नङा सानदों बे बखाया जिबियन बिटिवाय थादोब्रा आं खोनायाखैनो ओंख्रि जानायनि थाखाय गैथ'आ दा आङो चिरां जिल्लानिलै चिरां जिल्लानि आं खिथानो बालायलांबाय खुगा रुलायथारबाय आं जोंफत दैमारि गेमस्रिखौ मोजां मोनो होनलाय नों ब्र होद फाग्ला फाग्ला हिन्जावफ्रा आं मोनला गासिनखौबो लाजोबगौला हिन्जावफोरखौहाय एकदमबारे दख'ना गाननाय मानि लाजोबनो लुबैयो आं बेनो आंनि रिप्लाइया जोबलांग्रोथोंसै ना मावाफ्रा होननायखौ खोनादोंना खोनाया नोंसोरलाय सुरि समादानि मेथाइखौ ओंखाम जाथ'वाखै आदा नोंना सिंगि मागुरफ्रा गैया लोंनाया आं बेफोरजों सोमोन्दो गैथ'आ दासिम लाथ'नाय दङब्ला जेम्सखौ मोजां मोनो होनलाय मा होनखो जेम्सखौसो होनदोंलायो बबे जेम्सखौ मोजां मोनो होनलाय जेम्सखौ मोजां गेमस्रिखौसो होनदोंमोन जेम्सश्री जादों इनिया जे होदों बियो जेम्स होनना गेम होदों गाहायाव लिरफिन बुजियाखै मोजां लिरनाया एसे मोजां लिर आसल मुस्लिम जाब्ला
हाबा लाल'मोनलै आदा माने आंनि नोजोरावनो आं नोजोरखौनो होआलै हिनजाव मानसिफोरखौहाय नोजोर नांबाय मेगना होननायनि जागोन ना माला आं नोजोर होआ दे नों खर'आ माबासोलै बुस्थुआ थारा दोंसेया सर्ट जानायनिसो बेनो थार गजौसो मानसिया हास'ना होबावनांगौ आरो गज' र' दा बेखौहाय सोमावग्लुंहोजोबबाय आं ओमफ्राय बिनि आइपि एड्रेसखौ चेक खालामनांगौ हमनानै होनांगौ ओमफ्राय सालाखौ एक्सपर्ट खालामनांगौ मिडियायाव दे होदोलै मोनसे सं गोदैनो लागावदो ओइ सोर माबा सुरिसमा आदानि मेथाइखौ मोजां मोनो थायो आंबो खाथियावनो थायोलै आदा बैसुमुतियारिनि मेथाइखौ सोर मोजां मोनो आंखौ हिनजावफोरनि खाथियाव थायो नामा आंखौ दे आंबो खाथियावनो थायालै आदा हिनजावफोरनि खाथियाव मोजां Love from Karbi Anglong मोनसे सं only no one गोदै लागावदो नामफ्राबो मारै फैखोरा लाभ फ्रम कार्बि आलं मानसियाबा बर' ना मा जाखोथाय वेलकाम टु कार्बि आलं एसे इंलिसनि हबायला रोङालाबो आदा नों सोर एक्टर मा होनखो एक्टरखौ साबसिन आंनि केस नुजागोन माने गासिखौबो आं सायख'नो रोङा बिदिखौ मेगन नोजोर आंनि गासिनावबो एखे गोलैजोबो बे मोजां बे गाज्रि बिदि गोग्लैनाय गैया आंनावहाय माने आं बुंनोनो रोङा बेफोरखौहाय गासिन एखे गोलैजोबो बर'सो ने होमबा आंलाय गुबुन हारिनि सानदोंमोन आंबो मोजां मोनो बे मोजां मोनोबा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ नोंथांनो जासिहरबाय जोमै बर'नि फ्रम मासबाद डिस्ट्रिक्ट उदालगुरि आदा नोंस्रा मा धर्म जोंना ख्रिस्टियान नोंसिना मा धर्म लानानै दं सोंनाय जाबाय गाज्रि दा मोनदाया जेबो नङा सोंनाय फिननाय आं धर्मजों हिसाब लाया गासिखौबो मानसि हिसाबै नायो मारै दं फ्रम मा होनदों मासबाद जायो मासबाद डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव थांगोन र' बैग्रि खन्द'आव हरनि 12थायाव भिडिअ खालामहैगोन आं SM मोसाहारि दे ब्र मोनसे मोजां सुदेम बसुमतारी मारै दं ब्र मोजां दा सम इसोरनि अननायाव फै मालाबा कार्बि आलंआव बेरायगोन र' एसे दा दोनलांग्राया डाउन जानानै दं लकडाउननि थाखाय ओइ मेथाइ खनबो थानो थुनायखौ आं खननो गोसो जालांबाय ओमफ्राय आं मेथाइखौ एकदमबारे बेखौल' मोजां मोनो दे हिनजाव लाथ'नो गोसो गैया नालाय आदा सोरजिसमा बैसुमुतियारिनि मेथाइखौसो मोजां मोनो आरोखि आं फाग्ला दानो बिब्दि होनलायनाया होबाय नोंनि लासि मांखो सासि लोगोखौबो दिन्थिदो ब्र नोंखौ दिन्थिनो थिनदों बेटारि गैला गावसोरबा मोजां मोनोना मोना आदा सोरजिसमानि मेथाइखौबा आंसो खनलांलाय लाङोलै लसै जागोन दे फाग्ला दानो बिब्दि राजा बसुमतारी नाइस ब्र गोजोननाय थाबाय आइलेन्दा मोसाहारि दाबोनो दङ लागाव बङाइगाव जानांगौबो जाहै बङाइगाव मा टाइम फैब्ला फाग्ला सुदेम बसुमतारी हागासिनो
나마다. 하가시네 다시마 분이카이네 하가시네. आं मोजां मोनो सोरजिसुमा ना मा सोरजिसुमानि गांखो लाथ'नाय दङ सोरजिसुमानि मा सोरजिसुमा सोरजिसुमा बसुमतारिनि मेथाइखौ खनगोन होनदोंना आङो सोरजिसुमा आं मेथाइफोरखौ बारा देहेन गैयाना आं बिराद मोजां मोनो मेथाइफोरखौबो आरोखि रोङा आं बारा सोरजिसुमा बसुमतारि आदानिखौ नोगोद मोजां मोनो आंखौहाय एकदमबारे फाग्ला फाग्ला दानो बिब्दि होनलायनायखौ जुलिखौलाय बोरै लानो होननाया साबेसे दं दा हाखानाया औ सिनायबाय नोंखौ बे बबेनि जाखो आं मिथिला आमिना जाने दे सोरियो नोंजों साबासिटेन दं दा नोंनो आरो न'आव क्लिप ओमफ्राय जिउआन बसुमतारी ओइ बस नों हिनजाव लाबायना मनि जाखो आरो मुभि क्लिप दा आरो बे नोंनि खाथियाव थाफानायखौ देखायलाय मा सं होबाय थाखोलै नै नुबाय मोदलाला नुयोलै एसे दुमहरलाबाय एसे मोदलाला नुयोना आंखौबो ओरैहाय उनाव इन्जुर खोबथेनायबा साबसिन नुगौमोनलै सामास बसुमतारी मा खबर आदा मोजां दा फ्रम फाथाबारि आयौ मा गामि जाखो आं मिथिथारालै फाथाबारि खाद आं मिथिथारा फाथाबारि मा गामि जाखो गामि खिथाहरदो दे एसे फेमासैनो बे फाथाबारि गामिखौ सोलायनांगौलै बांगालफ्रासो फाथाबारि दोनो बे बांलादेशआवसो फाथाबारि गोबां दं बे गामिखौ सोलायथारनांगौलै जोंनिया बर'नि दोननांगौ एकदमबारे चेनेलनि मुं खोन्थाहर नायग्राफ्रानो सापर्ट खालामहैनो हायो नोंखौहाय आंनि चेनेलखौबो बुंना होब्रा ब्र चेनेलनि मुङा मा मिस्टार जोमैयान नामा ओइ ब्र माथो बे बिनिथा बर' होननाया माथो हिन्दु खृष्टान खोथा होनबाय बे एकदमबारे मानसिनि फोथाव गैया खामानि गैया बेयो सासे बुजिनो रोङि एकदमबारे दाखोरबारियाव गाखोनाय दाखोरबारिबो होनजाबावा दाखोरबारिया बासिनानै लांजाबावो खायसे बे थालांनाय माने जुजायसो बियो मानसिया जोंनि गेजेरावहाय धोरोमाल' आलदा नाथाय गासैबो जिउ मोनसेयानो मिथिबायना जोङो नोंनिया बिदि धोरोम लायनानै बखिलायनो नाङा जोङो खृष्टान जों महाय दं मेथाइ गनायखौ दामनाय जादों नै बे जाबाय बाथौसो ओमफ्राय नै पुर्निमा लानाय बेयावहाय आङो खिथानथारि नालाय ओंखायनो बारा मिथिया एकदम बेफोरबायदि हिन्दु खृष्टान बखिलायनाङा दङ मानसिफ्राबो सोरबा नायनो हाथारलायि दङ आं नोंथांनाव फंसे खोथा सोंबायलै ब्र गाज्रि दामोन नोंना फराया आं बिदिखौ फराया मानसिखौ नायनो बायो आं मिस्टार जोमै आंनाव जेबो धोरोमनि फारसे बासिनाय गैया ब्र आंनाव बयबो एखे जानांगौ माथो बिसोर दा मा जालायखो ब्र ओइ एसे एन्कारेज खालामनो फैदों है बिसोरखौ नोजोर होजायालै एक्सट्रा कपि ना बेफोरखौ बाद हो खामानि गैया बिसोरो माने आंखौ खिथुआव अर सुनो सानदों आरोखि बिसोरो हाया बिसोरो आंखौ खोख्लायनो हाय मानखौ बोरायथार
अनि गयारि अनि गयारि मानसिया दानि जुगाव सावलुं जायाबा मोनजायानोलै मानसिफोरखौ एसे गोरों गोरों खालामनो रोङागौ हायो नोंसोरनो होखानो हायो इदिखौ बिदिनो गाज्रि कमेन्ट होग्राया Go ग' back. बेक लेवरा ना Mana मा bro होनो ब्र' gitu. लेवरा बुन्दुजों गावगौलै रागा Hayo जोंला नोंसोरनो हायो इदिखौ बिदिखौ जोंनो नाङा Ahora नाङा nomor जोङो बिदिखौ मालायनि फेक नाम लानानैहाय बेफोरबायदि गेलेनायखौ नाङा बे गाव मोखां देखायनानै जोंबायदि मोखां देखायनानै गेलेनो दं बियो Ahora गैया nomor bekleu. बिनि Kuat खिबुआ दा dari bro. दानो बार हाबजोबा उदैया थोन थोन जागोन जोंबायदि मोखां देखायनानै गेलेनांगौबा बर'जों बर' मानो इसेबां मेगन सालायो थाखायो इदिया आरो थाखायो नुनाय खना खनसा जोंनि होमबा न'सुं न'सुङाव हाखर जावनाय दंलाबायो एक्सट्रा कपि सेस खालै बर'फोरना एक्सट्रा कपि बिथाङा जौगाराङाखैलै नै दासिमबो आंनिफ्राय देरसिनमोन बिथाङा ओमफ्राय दा बिथाङाथ' बिराद सापर्ट होयो मानसिफोरखौहाय ओमफ्राय बिथाङा गावसो सापर्ट मोनफिना आरोना नोंथांमोना हायोबा थांनानै बिथांखौ बयबो साबस्क्राइब खालामबाय थां एक्सट्रा कपि सार्च खालामनानैहाय नैबे कमेन्ट हरनाया एक्सट्रा कपि बिथाङा गोदान गोदान चेनेलफोरखौ बयखौबो आपडेट होबाय थायो ओमफ्राय गावसो सापर्ट मोननो रोङाखैना जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि ओरैबायदि मानसि दंखायो आंनावबो दाबो दङ 80%आनो साबस्क्राइब खालामाखै जोंथ' नुजोबो ना हौवा जाना बेना खर' गाज्रि जाबाय ना बे हौवा जानो हागौ इयो हौवासो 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 जागोन हिनजाव नङा माने इयो फेक आइडि लादों आरोना इयो जिबियन बसुमतारी दम दंब्ला फै रियेल नेम फट' लानानै सिङा होनबावदों नोंबो हाया बियो दा बेनो सिबुनि मेजेमा आवलिजोबगोन फट' लाना फैयोब्ला जोंखौलाय मिथिखायो दा ओमफ्राय फेकखौ मोनदों मा नों खालामो जुदि बियो फट' लानानै गावनि रियेल फट' मन्दिर लाना फैबाय बसु दानो माने खिबुनि बसुमतारी मेजेमा आवलिजोबगोन बेना ओइ आदा जोंजों जोंनि नेमा मा चेनेलाव जा नुदों बेनो आंनि रियेल नामा बेनोखा बे बेंग्लाय नार्जारिमोन आरो माने आं डाइरेक्ट बेंग्लायल' लादों ओमफ्राय मानो मेगन सानो बियो मिथिया बे गावनि गोसोनि बाथ्रासै बिनि गोसोआवबा मा साननाय दं मा होनो मिस्टार जोमै बर'फोरा दाबो खौसेथि गैया बेहायनो मिथिनानै नंगौ गैया दासिमाव खौसे गैया ओइ आदा नोंनि नामा आंनि नामा बे चेनेलनि नामानो बेनो नामा मिस्टार जोमै नों बेंटलनिसो नामा ब्र' बेंटलनि नङा आङो बेंटलनि नङा आङो माबा मा होनांगौ श्रीलंकाना आइलेण्डखा होननांगौ जाखो आइलेण्डआवसो थायो आइलेण्ड माने ओरैबायदि गेजेरावसो ना जोङो आइलेण्डखौ बुंनांसिगोन खैला मैला बाजाराव नुयोथ' आंथ' नुयो थाङो थाङो बेरायबाय थायो मालाबा ब्लगबो खालामलाबायो आङो बे खैला मैला बाजाराव सानसुला बसुमतारी खबरा मोजां ना आदा आं बिनि आइडिखौ IP एड्रेस नागिरनांगासिनो दा पुलिसखौ फन खालामगोन आं र' बेखौ होथारगोन आं सयथिबो मोनबा खानानै IP एड्रेस नागिरनो दा हरगोन आं बिनि आइडिखौ र' फन खालामगोन आं र' दसे उनावहाय पुलिसखौ चिरां डिस्ट्रिक्टनि नामा नों औ चिरां डिस्ट्रिक्ट एरिया खैला मैलायानो होनजायो निसिमा गोलैयो जोंनि निसिमा एरिया गामि लावख्रिगुरि चिरां डिस्ट्रिक्टनि बे जाम्बाया हिन्जाव माहारिखौसो
हिन्जाव माहारिखौसो बरनाम खालाम माथो बिलाय हाबा जानाय ना जायाखै सोर मिथिबावो बरनाम खालामदोंथ' आरो हिन्जावफोरनि नाम लानानै हिन्जावफोरखौहाय जोंनि बर' हिन्जाव बर' सिख्लाफ्रा दाबो बेफोरखौ जावग्रा गैयालै मावनांगौ सालाफोरखौ हरै साउथाव थां नोंथांमोना हौवाफ्रा हाबौआ नों साउथाव सोरबा हिन्जावखौ बुनो नागिरनोसै थाव होजानाय नोङो जायगायावनो जायगायाव सोबाजानाय नोङो हरैनि हिन्जावफ्रा जोंनि बेयावनि बर' हिन्जावफ्रा बेफोरबायदि साहस गैया दाबो पावार गैया नाथाय पावारा हिन्जावफोरनाव दं हिन्जावफोरनावनो जोबथा पावार हिन्जावफ्रा मा खालामनो हायो नाथाय जोंनि बर' हिन्जावफोरनावहाय दाबो बिसोर पावारखौ बाहायनो रोङा आरोना बेनिखायनो मानसिफोरजोंहाय बदनाम खालामजायो एक्सट्रा कपि नोंगौ नों बुंनाया थिगानो जादों बिदिनो जानो लुबैदों खोमा बिदि हमना लानांसिगोन बेखौ गिबियन बसुमतारी अनथिता स्कुलाव बिनि होगासिनो दा आदा होगासिनो दंमोन जोब्बाय नामाथाय आं थांनाय जायाखैलै आथिं लेंग्रा जानानै दं आङो थांनाय जायाखै आं खयलेन टाइगार ना खयलेन टाइगारा जिबाय गिनांखागोन ना जोंखौलाय गोदाव सोराव बोरमा बायदि बोरलाबायबाय थाग्राखौलाय हाब मानलुनाय थांबायथ' गोनांसो मानसियानो जायगायाथ' अनेक थांबाय जोङो आदाय मा नों मा मा जायगायाव जायगायाव थांफेरखो थांफेरखो र' नोंबा बबे बबे जायगानि खोथा बुंदों आं लकडाउनाव लोगोनाव 3 मार्च थाना फैबाय ब्र नोंसिनि जायगाखौ बेरायना फैजोब्बाय आइए बिदिखौ गासिबो दोनजोबबाव होमबालाय दहाय रायलायनाय खोनाजोबखाबाय आङो आसामनि बायहार आसामनि बायहार बेवहाय मा थांदों फार्स्ट नाम्बार 1 मुम्बाइ गुजरात कर्नाटक पुने ओमफ्राय बैसोर बै हायद्राबादथ' ओंखारनाय जायाखै ओरैनो गारि सा साबानो थांदों आरो हायद्राबाद तेलेंगाना बेफ्रावहाय गारि सा साबानो थांदों ओमफ्राय एबार नै गवा थांगोन एबार गवा बेयावहाय मोनसे जोंनि खृष्टियान धोरोमनि फादार सासे दङ बियो थैनानैहाय 400 बोसोर जाबाय नाथाय बिनि मोदोम बिनि आखाइ दिनैसिमबो सेवाखै बेखौ आं नायनो थांगोन नोंथांमोननोबो आङो ब्लग खालामोमोनला देखायगोन र' लकडाउन जोबग्रोथों आङो थांगोन सेवाखै दासिमबो बिनि आसिगुरफ्रा लावो बिनि आसिगुरखौ दा बे मिसनारि फादार सिस्टारफ्रा हानानै होयो बेखौ नायग्रा दङ सप्ताहे बिनि आसिगुरा लावो आरो बिनि मोदोमनिफ्राय थै ओंखारो बियो थैनानैहाय 400 बोसोर जाबायमोन आं सिगां बिनि लेखाखौ नायदोंमोन एसे सिगां आंथ' मुम्बाइआव थायोमोन नालाय ओमफ्राय आंनि लोगोआ मुम्बाइआव फट' खेबनानै लाबोदोंमोन बे फट'खौल' नुदों आं नाथाय आं बेखौ नायफिननो थांगोन दा लाइभ फ्रम बेंगलर इलेक्ट्रिसिटियाव आंबो 3 मास थाना फैदों बे ओरै ब्रिज दं दा खोला जायोमा सानजा जायोमोनला लकेसनखौबो बावलायलांबाय ओरैनिफ्राय नामायलांनानैहाय ओरै गिदिंहैना डाइरेक्ट बेयावहाय सलार कम्पानि मोननै दङ ओमफ्राय महेन्द्र कम्पानि मोननै दङ बे कम्पानिनि ओरैजों थायोमोन आं कम्पानिनि राइट साइडजों थायोमोन आगदाथिं लामाया साख्लारा मेन रडना साखोलामोनदां देन्जार गिदिर गिदिर केमेरा दंजोबोमोनलै होजों लामायाव बिजनियाव फैफेरा मा जाफेरा फैफेरदोंना फैफेराखै नोंमोन थांबायलै खननै खनथाम थांबाय बिजनि सार्केल अफिसाव खनथामनासो जादों थांनाया जिबियन बसुमतारी दासो लाइक होबायलै बावना थादोंमोन
बावखायो आंबो बावो सम सम मैदे हाथाइखौ होयो मैदे हाथाइ आं नायला र' नायनो बाबाय आं लुबैदों खोमा बिदिनो हेल' बस हाय बस नुयो नामा आंखौलाय है माथो जुं जाबाय थायोरा बिदिनो दोनबाय थाखानायलाय आं बिदि दोननानै साबसिनैना एसे जुं खालामना दोननि र' बाराला बारा जुङाबो थाथोंसै ओमफ्राय मा होनो अखा हागायाखै नोंसिनिथिं हागायाखैथ' आरोलै दाबो आदा जायाख' मा हैनो पुनिया मुम्बाइ बर्डार जायो महाराष्ट्रनि बर्डार मोजां जायगाया बिराद मोजां माबा एसे गुसु जायगाया ओमफ्राय मुम्बाइआव बिराद गरमलै दाबायदि समावहाय एकदमबारे खुला थानो हाया सारसोलाय न'आव होदों नोंसोर गामियाव माब्लाबा है गोदोलांबाय थांफेरसिगोन ब्र' लेंहरगासिनो लोगोफ्रा फैबानो जाबाय बेरायनो बसुमतारी दिखियाजुलियाव फैफेरबाय नामा थाङाखै दिखियाजुलि लोगोफोर दङ दंनायालाय थाङाखै मोगथां बसुमतारी कर्नाटकायाव फैदोंबा लामाबारखौ मिथियोना ब्र' बारफोरखौ जों बारा मिथियालै एकदमबारे बे बारमा आइलेण्ड बारावसो आं खनसे मोसाहैनो मोनबाय लोगोफोरजों माबायाव बै मानिमोनलायरा बारमा बार मा साइड गोलैयोलाय बेबा बबे सिटियाव गोलैयो बबे जायगानि इन्द्रानोगोरनि आइलेङावला हले मोसाहैनो मोनबाय आं बाराव साइसथारमोनलै ब्र' दरथिं गोदाव सोराव हरनाया ओइ गनक लथा नोंलाय मा सेंग्रा मोखां नामा नों लथारा लथा मिथिगौना बारदै नोंखौ नायबावनानै नै सेंग्राफ्रा साइसथारमोन होनदों दरखंजों नुहोदों नोंखौ हैद सोरबालै हनै फसायदोंनो ओइ लथा माइब्रानि फिनानै दोनलाय माइब्रानि नोंसिनाव लोंहैनांगौ माइब्रानि लोंनो लुबैदोंलां मोनलोंफेराखै लथाया बोराय मोखांखां नुलायबावग्रा नै खायदा हरनाया साला गाव आंनिफ्राय बोरायसिनलाय लांबाय लाजि गैयैया गावनि महरखौ फोलिना लाबावो सुवादना साला माइब्रानि संना दोनलाय थांनांगौ नोंसिनाव बिरखां ओइ सिख्लाया मा जाखो साइसथारमोनलै ब्र' दरथिं नुहुरनाया बेफोरखौ नोजोर होयो ना मारा नोंसोरजों मिलाया बिसोरो उन्दै उन्दैसो फाग्ला एसे बैसो जानायफोरखौ नाय आदा नों मा मबाइलजों भिडिअ बानायो अप्प'जों बानायो इउडिपिआइ डिस्ट्रिक्ट खोनाफेराखैलां माथो कर्नाटकआवलाय बबेसो इउडिपिआइ दं कर्नाटक ओरैसो दंदां बै बबे साइड जायोलै इउडिपिआइ कर्नाटका राजधानिया बिजों दंदां माबायाव आं बैयाव खनसे थांनाया मा जायगामोनलायरा
आं चाइनिस मास्टार मावहैखामलायनाया बावलायलांबायलां सिटिया एसे फुरानासोलै उनसाय ना रुनसाय ना बोरैबामोनलै बावलायलांबायलां नामाखौ जुमाय रुसि आरोखि फाग्लासो नामाबो कमेन्ट फरायनो रोङा नामा माथो एथ' लेजि बुंब्रलाबायनायनोलै गोख्रै फरायला मिथिबायना खुगाया बोरैबा बोरैबा थांलाबायनायनो कमेन्ट फरायनायालाय आदा नों मा माबायदि बेखौ फरायखांखाबायमोनलै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना आंनि चेनेलखौ नङाबा शेयारबो होदोलै ब्र अननानै अनोब्ला शेयारबो खालामना मा भिडिअ बानायो नों मा भिडिअ लाबो केरेला केरेला साइडनाव केरेला बर्डारावसो जाहैबाय नालाय हरै थाङाखैलै केरेला बर्डाराव थाङाखै जोङो बे बेंगलर सिटियावल' थादों आं थांबाय केरेलायाव बियो कर्नाटकनि सिङावनो रा माने डिस्ट्रिक्टआ आलादा जाहैबाय सिटियाथ' बेंगलरानोलाय बेंगलर सिटिनि आलदायावसो बियो कर्नाटक जेरै जों क'क्राझार टाउन बेबायदि आरोखि बेंगलरा टाउननि नामसो माने स्टेटनि नामा कर्नाटका बेखायनोलाय आं इउडिपिआइखौ आथिङा साबाय आंनिया दोननांसिगोनलै दोनथ'नोसैलै लोगोफोर एकदमबारे गोबावद्राय जाबाय लास्टआव बेनोसै नोंथांमोना आंजों लाइभआव फैनायनि थाखाय सर्ट कमेडि भिडिअ बे सर्ट कमेडि भिडिअथ' माबा भिउस जानांगौ माथो नोंसोर चेनेलनि टेलेन्टफोरखौ रोङालै बै माबायावहाय चेनेल किवार्डआव माबायदि होनांगौ मा सेभ खालामनांगौ बेफोरखौ रोंजोबादां दाबो डिसक्रिपसनाव मा होनांगौ एसे गिदिर गिदिर चेनेलनिखौ नायनानै सोलोंनानै ला ग्र' जायोथ' सर्ट कमेडि भिडिअआवहाय आं मेसेज फैबाय आं दोनथ'नोसै लोगोफोर नोंसोर आंजों लाइभआव गोबाव थानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो गोजोननायखौ जासिहरबाय आरो आं दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबबाय ओहो बारा रोङा र' गोदान ना सोलोंनानै ला माने मालायनि डिसक्रिपसनखौ नाय आरो बे गिदिर गिदिर इउटुबारनि डिसक्रिपसनखौ नाय माबायदि होयो ओमफ्राय चेनेलनि एबाउटआव हाबनानै नाय मा सेभ खालामनांगौ आङो दोनथ'बाय दे बाय बाय लाबाय बयनिसिमबो गोजोन्थों Bye bye, come back to the